Toniska chocolate जाबाय नै chocolate दे मामिया जाजोबसिगोन नै हर आंनिसो Good morning everyone, welcome back to my YouTube channel. Hey, nungna. Ayo di ma. नोंथांमोना नायदो नै सारा ग्रेन्ड फास्ट फार्म गावनि एड्रेसखौबो लिरदों हप्ता खननै जाबाय आरोना माने एसे गोबाव लायो बिदिनो बियो स्पिड पस्टआव हराखैमोन नालाय सारा पस्ट अफिसाव हरदों आरो नर्मेलि माने कुरियार खालामहरदों बेनिखायनो एसे गोबाव लाबाय ओमफ्राय दा आङो खिजुरबो लाबोफादों माने बेखौ बायनानै लाबोबाय आरो आङो नैबेखौल' हरदों सारा ओमफ्राय काजु बादाम लाबोदों काजु बादामजों मिल्क शेकबो खालामनानै लोंनो हायो आं दा बेखौ अपेनिं खालामसै अभी मैं उसको खुल के देखता हूँ क्या क्या है इसके अंदर वाओ ये देखो खोल दिया मैंने पैकिंग बहुत बढ़िया सा किया है जबरदस्त Tuniska आये खाने तो बाकी Tuniska नहीं चॉकलेट का नाइकासनी ये देखो नहीं नथारसिगोन फाइनली ये देखो वाओ नहीं मामा हरदों This is honey माने बेरे मोदै बियो ओरिजिनल प्योर आयुर्वेदिक बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय कोकोआ निप्स कोकोआनिफ्राय बेखौ ड्राई खालामनानै ग्राइन्डार खालामनानै बिदि फिसा फिसा गुन्दै खालामो आरोना कोकोआ निप्स होनना बुङो बेखौ माने मिल्क शेकबो लोंनो हायो माने जुस बानायनानैबो लोंनो हायो चकलेटबो बानायजाबाय आरो बिदिनो नर्मेलि नैबेबायदि काजुराव माने बेखौ सोनानै जायोब्ला एकदम चकलेटनि फ्लेभार मोनो आरोना बेखौ ओरैनो दायो नर्मेलि जानो हाया नर्मेलि जायोबा एसे खाथो मोनजायोनो लोगोफोर बेखौ होनना बुङो कोकोआ निप्स माने कोकोआखौ फोराननानै बिदिनो फार्मेन्टेसन खालामखांनायनि उनाव फोरानो नालाय बेखौ बेबायदि मेचिनाव होनानै निप्स बानायो जाहैदों आरोना बेखौ नोंथांमोना आरो गुन्दै बायदि खालामनानै कोकोआ पाउडार बानायनानैबो मिल्कजों माने गाइखेरजों नोंथांमोना शेक लोंनो हागोन बेनिफ्राय आरो बेखौ आं दायो चकलेट बानायगोन आरोना चकलेटनि थाखाय मोनसे फ्रेम लाबोखादों आं र' फ्रेमखौ देखायनि नोंथांमोननो ओमफ्राय दायो र' आं जाग्रोहोनोसै तनिष्काखौ बेखौ कोकोआ मास होनना बुङोनो बेहाय माने 100% कोकोआनि बेहाय फ्लेभारा दं आरोना बेहाय एकदम गोखा खाथो मोनजायो बेखौ दायो जाबा चकलेटबो बानायजायो बेबो बेखौ दा बानायगोन आङो दायो नर्मेलि नैबे जाजायो आरो माने जोंहा कोकोआ फिथाइयानो थायाखै मोनजाजेनबाय ने तनिष्का वाव माने बियो गथ'फोरनि थाखाय हेल्थनि थाखाय केलसियाम माबा माबि मथा मथि हेल्थनि थाखाय बिराद मोजांनो आरोना देहानि थाखाय स्किननि थाखाय बेनिखायनो सारा हरदों बेरे मोदैबो हरदों नालाय ओमफ्राय नैबे खिजुरखौथ' आं बायनानै लाबोदों काजुखौबो आं बायनानै लाबोबाय खिजुरजों जानो बिराद मोजां होननायखाय आं सिगाङावबो जानानै देखायखादों नोंथांमोननो मोजांखाबो हाम्फेयाथ' मोनजायाखैमोन आंसो जाहैदोंमोन तनिष्कायाबो मोनजायाखैमोन जानोनो गोसो जाबावाखै दायो ओरै हाखावबाय दा खिजुरखौ सिङाव बेगर थायो नैबे बेगरखौ इसका अंदर जो गुट्टी होता है उसको निकाल दिया हमने अभी ये जो कोकोआ का निप्स है उसको डालेंगे ये डाल के खाएंगे हम इसको यहाँ अंदर डाल के अभी हम इसको कोकोआ का निप्स उसको अंदर डाल दिया इसको खाने से चॉकलेट का फ्लेवर आएगा अभी देखो जालाय जा दे जा बेखौ जाग्रोलाय गोथावसो निजा चकलेट जानोबा जानायलाय नो गोथावसो जाम्बि चकलेट बायदिसो न जानायलाय गोदैसोलाय जालाय नोङो लोगोफोर आङो नैबेखौबो अनलाइनाव बिहरखादोंमोन नालाय चकलेट बानायग्रा बियो नैबेहाय बानायनानै दोनगोन आरोना ग्राइन्डाराव होनानै दायो होमबानो चकलेट जासिगोन आरो माने बेहाय सोबाथाय फ्रिजआव दोननोसै फ्रिजआव दोननानै आरामसे जानोसै व्हाट इज दिस चकलेट बानायसै जोंहा ने आं दा नैबेखौ ग्राइन्डाराव उनग्रोसै आरोना मुसनो बांद्राय बुरजा होजानाय नङा नै नायदो चकलेट कालार फैहांबायानो दसेनो चकलेट बानायनो थाखाय आं मा खालामखो नैबे काजुखौ आं गरथाम होनोसै अभी हम इसको चॉकलेट
बना के खाएंगे। तो उसके लिए मैंने काजू डाला है इसमें और ये हनी है, हनी भी डालेंगे अभी। बेरे मोदैबो होनोसै। बेरे मोदैखौ बेसेबां होनो र' नै बेरे मोदैखौ आङो सफासे ना सफानै होनो गोदैद्राय जागोन नामा? सफासे आदा होबाय। ग्राइन्डाराव होनानै माने मुस जाबाय आरोना पाउडार बायदि। ओमफ्राय नैबे गाइखेर होनोसै आङो। नैबेहाय दा ट्रेयाव होनानै फ्रिजआव होनानै दोनगोन आरोना। दा गाइखेरखौ होबाय। नै लोगोफोर नायदो चकलेट कालार नै बरिया जाखाबाय दा। ओमफ्राय दा आं बेखौहाय लखबनोसै आरोना ट्रेयाव। एसे खम जाबाय आरो एसे खालामनांगोन। ओइ अबाव खम जादों जाबायानो दं माथो। जाहैसिगोनलै। जाहैसिगोन थाथोंसै जाबाय। गोबासो माबा जाखानांगोन। गोबा जागोन आरो बे समान खालामजोबनोसै। फ्रिजआव हैनानै दोनसै आरोना। जोंनावथ' फ्रिज गैया नालाय। मालायनियाव हावर लानोसै। दे सोदो। दोनदो। बैयाव दोनजागौमोन माथो। दे दोनदो दे दोनदो ओंखायनो नङा नैबेयावबो दोनजागौमोन माथो होनदां। बे बिदिनोखा। फिक्स ना मा बिलाय? फिक्स नङा माबा जाजोबनाय बर' जाजोबनायसो। नै बेयाव दोनबाय। आं दा लोगोफोर नैबे कक'आ मासजों मिल्क शेक लोंगोन आरोना गाइखेरजों बेखौ मिक्स खालामनानै माने बिदिनो सरबतफोर बायदि लोंगोन बरियानो। गाइखेरा नै दायोथ' आं मोनसे ट्रेयाव दोनहैखांबाय नालाय नैबेखौ लागायनोसै र'। आं दा नै कक'आ मासखौ बेहाय होबाय कक'आ मास। बेनिफ्राय काजु बादाम गरनैसो होनांगोन र'। काजु बादाम गरब्रै होबाय। गाइखेर होनोसै। आं दा सिनिबो एसे होनोसै आरोना लोगोफोरनो। सिनि गरनैसो होबाय। ओमफ्राय मिक्स खालामसै आरो ग्राइन्डारजों। जोंना दा मिल्क शेकआ रेडि जाबाय। गुदुंमोन नालाय गाइखेरा। ओमफ्राय नै गिलासाव लोंसै। बिदि लोंनो हासिगोन आरोना। टुनिसखा लोंमारगोन? र' आं लोंगोरनि। गुदुंमोन नालाय गाइखेरा एसे टेस्ट खालामना नायनो र' मादि जादों। वाह बरिया चकलेट फ्लेभार फैखायो। गुसुआव साबसिन मोनलोंगोन। गुदुंमोन नालाय गुदुं नालाय इयो। नोंथांमोनहाबो कक'आ गायोबा बेबायदि न'आवनो मिल्क शेक बानायनानैबो लोंनो हागोन। चकलेट बानायनानैबाबो जानो हागोन। आरो फानब्लाथ' बांसिन दाम मोनखायो। दा जायनो कक'आ बेबायदि मिल्क शेक बानायनानै लोंनो गोसो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायाव कन्टेक्ट खालामनानै सारनियाव बिहरनो हागोन। ओमफ्राय फुलि नांगौबा नोंथांमोना जायफोर आबाद मावनो गोसो नैबे आरो स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामबावबानो जाबाय। बे जाहैबाय आंनि पार्सनेल नाम्बार। आं सारनिफ्रायनो लाबोदों नालाय फुलिखौ माने बेगरखौ आं सारनिफ्रायनो लाबोदों जोलैखौ। दा बिथाङा माने चकलेट बानायनानै फानो नालाय ओंखायनो बारा एभेलेबेल गैया आरोना बेनाव बांद्राय हरा आरो बिदि फिथाइ फानहरा बियो। आं रिकुवेस्ट खालामनायखायसो मोनदों। जोबोद टेस्टि। न'आव बानायनो जानो हाबाय थासिगोन माथो लोंबाय थानो हासिगोन। लोंनायलाय टुनिसखा लोंनायलाय। दे लोंनाय। गोलैगोन लासै लों। गोथाव। टेस्टि। टेस्टि ना? टुनिसखा दारि लालायनाय लोंदों दै। खुगायाव दारि लालायबाय। गोथाव ना? बिराद गोथाव जाखायो आरोना लोगोफोर। नै लोगोफोर आं दा माबायाव दोनबाय फ्रिजनिफ्राय हाननोसै आरोना। नै जाबाय हममेड चकलेट। बिदिनो बानायखायो नै बिदि फ्रेमावनो। टुनिसखा चकलेट जाबाय नै चकलेट। दे मामिया जाजोबसिगोन नै। आंनिसो। लोगोफोर नोंथांमोनहाबो न'आवनो नैबेबायदि फ्रेमखौ फ्लिपकार्टआव बिहरनानै कक'आखौ बेबायदि माने ग्राइन्डाराव होनानै चकलेट बानायनानै जानो हागोन आरोना। फ्रिजआव दोननानै आं दा बेखौ खुलिनोसै नै। बरिया खुलिबाय नै। चकलेटखौ बिदिनो बानायो ना टुनिसखा? नों जागोन? केडबेरि डेरि मिल्क र' एसे गोरा जाबावनांगौमोन। मानोथो नोङो दानो लाबोखो? जाजाबाय।
Wow, नायदो चकलेट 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 एसे गोरा जाबावनांगौमोन नै Happy birthday to you दे हान दे Kucu No Tanda No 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 Hah? Tanda Kesa जानोनो हायाखै गुसखौ Solid बढ़िया है ना very very thank you so much mana mulai sarni nama mana mulai बरिया टेस्टि जायो लोगोफोरनो दा लोगोफोर नोंथांमोना नुखाबायानो कक'आ चक्लेटनि बेगरखौ न'आवनो माने चक्लेट बानायनानै जानो हायो आरोना बिनिफ्राय मिल्क शेकबो लोंनो हायो नोङो जुस बायदिबो बानायनानै ग्राइन्डाराव होनानै लोंनो हायो ओमफ्राय जाय नोंथांमोना गायदों सिगां समाव कक'आ फिथाइनि जोलैया जुदि मोजां नङाब्ला नैबेबायदि नोंथांमोना थेफाबो जानो हागौ सोरनावबा गरथाम गरब्रैल'बो थानो हागौ आरोना मोजां जोलैखौ मोनाबा जोङो जानला मोनला बिदिनो गय थाइजेननाय गयनिफ्राय जोङो फुलि बानायाना जोङो मेचुर जानाय बिदिनो बिफां मोजां फिथाइ थायग्रानिफ्रायसो जोङो गय जोलैखौ बानायो नालाय कक'आयाबो बेबायदिनो आरोना लोगोफोर 12 बोसोर जाथारनांगौ मिनिमाम बिनिफ्रायसो जोङो फुलि बानायनो हायो बेनिखायनो आं सारनियाव थांनानै नोंथांमोनजों माखासे खोथाफोर शेयार खालामबाय आरो जायफोरा कक' आबाद मावनो गोसो नोंथांमोना मार्च एप्रिलनिफ्रायसो मोनगोन आरोना आंनियाव एभेलेबेल जाहैगोन दा आं बानायगासिनो दङ आरो फैगासिनो दंबावो सारनिफ्राय आं माखासे फिथाइ बिहरबावदों साननैसो उनाव मोनफैसिगोन दा सोरबा कमेन्टआव आंनियाव चक्लेट फिथाइ बिदों नालाय जोलै खालामनानै गाव गायनो होननानै दा सारा बेबायदि बांद्राय फाना आरोना आं रिकुवेस्ट खालामनायखायसो आं मोनदों बिथांनिफ्राय बिथाङा माने गावनो चक्लेट फेक्ट्रि दंखायो नालाय बानायनानै फानो आरो बिदिनो फोराननानै चक्लेट बानायना फानो बियो ओमफ्राय बिदिनो माबाबो फानो बाटारबो बानायना फानो गुन्दैबो बानायना फानो बेफोराव बांसिन दाम दं नालाय दा जाय गायनो गोसो नोंथांमोना मोजां फुलिखौ गायबानो जाबाय जेनुइन फुलिखौ गाय आंनावनो मोनगोन नोंथांमोना जुदि मोजां जेनुइन फुलि नांगौबा 50 बोसोर जानाय बिफांनि बेगरनि माने फिथाइखौसो लाना फैदों नालाय आङो जोलै खालामगासिनो दा जायफोरनो नांगौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय मार्च एप्रिलाव जाहाथे जेनेबा नोंथांमोना जानला मोनला फुलिखौ गायनानै नैबेफोरबायदि दानफायनांगौनि गोनांथि जाया आरो नैबेबायदि बेगर थेफा जाया इयुनाव फस्थायनाङा बेनिखायनो नोंथांमोना मोजां सानै हयै आबादखौ मावबानो जाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय